हालेलुया। इसोरा बाख्नायजाथों। गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि। आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। खृष्टजों अनजायग्राफोर, मा दिनै नोंथाङा गोदाव सोराव बे संसाराव आङो मा खालामनानै आङो गोजोनगोन होननानै नोंथाङा साननानै दङ नामा? मा दिनै नोंथाङा आङो सोरनियाव बिगोन होननानै दिनै नोंथाङा गोबांथार दुखु जानानै दङ नामा? खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बियोब्ला नोंथारगौ इसोरा नोंथांनो होगोन। खृष्टजों अनजाग्राफोर, फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि। जहननि chapter 14 verse 13, बेयाव बुंदों, बिफानि महिमाया फिसाज्लाजों नुजानाय बायदि नोंसोरो आंनि मुङै जेखौनो बिगोन बेखौनो आङो होगोन। खृष्टजों अनजाग्राफोर, बेसेबां मोजां दिनै इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय। मा दिनै नोंथाङा दासिमबो इसोरनियाव नोंथाङा बियाखै नामा? नोंथाङा सानदों जानो हागौ जे आङो इसोरनियाव बेसेबां आङो बिबाय, दासिमबो आङो मानो जे एन्सारखौनो मोनाखै होननानै दिनै नोंथाङा दुखु जादों जानो हागौ। दिनै नोंथाङा जिसुनि मुङाव नोंथाङा आर'ज गाबदों। दिनै जानो हागौ नोंथाङा जिसुनियाव बिदों जे आङो एग्जामाव आङो पास जानांगौ होननानै। नोंथारगौनि इसोरा नोंथांखौ पास खालामगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा आंनि बिजनेसा दासिमबो साक्सेस जायाखै, नोंथाङा बेबायदि होननानै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बिदों। नोंथारगौदि इसोरा नोंथांनि बिनायखौ खोनासंगोन। खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै नोंथाङा बिसास खालामदो। दिनै नोंथाङा आरोबाव नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया। दिनै इसोरा नोंथांनि गासैबो नांगौमानिखौ इसोरा मिथिगौ। खृष्टजों अनजाग्राफोर, बिनिखायनो फै दिनैनिफ्राय, दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा जिसुनि मुङाव नोंथाङा बिदो। नोंथारगौनो इसोरनि मुङा महिमा जानो हानायनि। खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै बे संसाराव दिनै नोंथाङा बेसेबां गाबै गाबै नोंथाङा बिबावनो? दिनै नोंथाङा जिसुनियाव बिदो, मानोना दिनै जिसुआ नोंथाङा आरो आंखौ बेसेबां बियो अनो। खृष्टजों अनजाग्राफोर, दिनैनिफ्राय, दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा स्टार्ट खालामदो। नोंथारगौनो इसोरा नोंथांनि बिनायखौ खोनासंगोन आरो नोंथांनि लाइफखौ नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गथायदो। खृष्टजों अनजाग्राफोर, नोंथारगौनि इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन। आङो बेखौनो बुंनानै फोजोब्बाय जिसुनि मुङै, आमेन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो, शेयार, लाइक खालामदो। नोंथांमोननियाव माबाफोर रिकुवेस्टफोर दङब्ला मेसेज खालामनो हागोन बा नोंथाङा कमेन्ट बक्सआव नोंथाङा लिरनानै हरनो हागोन। नोंथारगौनि इसोरा नोंथांनो होफ्लायगोन। आरो खृष्टजों अनजाग्राफोर, नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय।